हेलौ लोगोफोर गुड आफ्टारनुन नै जोंहा बेलासे माइ गायनो नागिरदों लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ सान्दुं गोसानि रानखावना थाजोब्बाय हाया आरो जोंहा बोरि हाना अखानि दैजोंसो गायो अब्लाबो दै बाहायबाय थानायखौ गायबाय आरोना एवनानै बेनि बायदि रोङाखैना नोंसोर होमबाबो माला बिहानि आइडिया सिखाना होआखै माला सिखालायलायनाखै बिहा नै बादुलिफोरा अच्छा रिमिक्स आइटम है ये मोसाबाय थादों रानखावजोब्बायना इफोरखौ दोननोसै आरो ना अखा हाबा गायनोसै लोगोफोर हासिगोन गायसमोन गोरानाव गायग'नानै लानांगौ दा